जायफोर बे उर्मिला बर' इउटुब चेनेलखौ नायाखै नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव लिंक होनानै गासैबो थांना नायहैनो हागोन बेवहाय जोंनि फेमिलि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरोना आरो आं बे थाम्बनेल आरो टाइटेलाव होनाया जास्ट आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लानानै फैनाय जादों बांसिनानो बे भिडिअफोरखौ आरो फेसबुकखौहाय नुखादो जानांगौ नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ क्लिप्स लानानै फैदों आरोना फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौहाय नायना लानो हागोन थ' बिदिब्ला मा बुंखो एसे खोनासंना लादो हाग्रामा महिलारी डाঙৰীয়াই प्रमोद बर' डाঙৰীয়াৰ যি মিছন আৰু ভিজনৰ কথা কৈছে এইটো টকা পইচা খোৱাৰ ভিজন আৰু মিছন আছিল বুলি তেখেতে ব্যক্ত কৰিছে আমি ধিক্কাৰ জনাইছো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক কাৰণ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যি মিছন আৰু ভিজন আছিল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই বড়োলেণ্ডত 26টা জনগোষ্ঠী 18টা ভাষিক ব্যক্তিসকলৰ সৰ্বাংগীন উন্নতিৰ লগতে বড়োলেণ্ডত সুস্থ শান্তিৰ সমাজ গঢ় দিয়াত তেখেতে অগ্ৰগতি লৈছিল এয়াই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ মিছন আৰু ভিজন আছিল আৰু পইচা খোৱাৰ মিছন আৰু ভিজন আছিল হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যোৱা 17 বছৰ চৰকাৰ চলাকালীন হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কিমান কোটি কোটি টকাৰ আঁঠুৱা আৰু কম্বল কেলেংকাৰী কৰিছিল 100 টকাৰ আঁঠুৱা তেখেতে 600 টকা বুলি সাপ্লাই দিছিল 150 টকাৰ কম্বল তেখেতে 1200 টকা বুলি সাপ্লাই দিছিল এইবিলাক তথ্য আমাৰ তাত আছে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ সিডি ফান্ড বুলি এটা ফান্ড আছিল তাৰ তথ্যই নাই আমাৰ বিটিসিত আমাৰ বিটিসি অফিচৰ ফাইল কোবাত শিলিগুড়িত উদ্ধাৰ হৈছে কোবাত ৰাজস্থানত উদ্ধাৰ হৈছে তেওঁলোকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া চৰকাৰ চলাকালীন আইফালে কয় আমি ইমান কোটি টকা ঠিকা কৰিছো আমাক বিল দিব লাগে বুলি আচৰিত ঘটনাবিলাক সংঘটিত হৈছে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ চৰকাৰৰ দিনত মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম বুলি এজন কন্ট্ৰাক্টৰ আছিল তেওঁ কোটি কোটি টকাৰ লুণ্ঠন চলাইছিল আমাৰ বিটিসিত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া চৰকাৰ চলাকালীন এইবিলাক তথ্য আমাৰ তাত আছে তাৰ উত্তৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই দিব নোৱাৰিব পইচা হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বিটিসিৰ পৰা লুটিছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই লুটা নাই হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া এজন বেপাৰী এজন মিছলীয়া ব্যক্তি তেখেতৰ কথাৰ একো ভেলু নাই ইটো বুলি নহয় আমি আগতে আৰু দেখা পাইছো আমাৰ ডিপুটি চিফ বিটিসিৰ ৰিহন দমিনী ডাঙৰীয়াই কি কৈছে আমি এনডিএৰ লগত নাই আমি বিটিসিৰ 15টা সিটৰ ভিতৰত 12টা সিটত কোনো কম্প্ৰমাইজ নকৰো বুলি আৰু আনফালেদি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কি কৈ থাকে যে আমি এনডিএ হিচাপে খেলিম এনডিএৰ ভিতৰত আমি 100টা পাম 120টা পাম তেখেতে আজি ক'ব নোৱাৰে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যে আমি বিপিএফ হিচাপে খেলিম আমি বিপিএফ হিচাপে ইমান কেইটা সিট পাম বুলি তেখেতে অকল মাত্ৰ এনডিএ বুলি আজিৰ দিনত আটা পাৰি আছে আৰু আনফালেদি ৰিহন দমিনী ডাঙৰীয়াই কৈ থাকে আমি এনডিএত নাই 12টা সিটত কোনো কম্প্ৰমাইজ নকৰো বুলি তেওঁলোকৰ কথাত কোনো তালমেল নাই তেওঁলোকে এতিয়া মতি ভ্ৰম হৈ গৈছে আসলতে চৰকাৰখন কেনেকৈ চলাব বিচাৰি আছে তেওঁলোকে এইটো ডিসিশন ল'ব পৰা নাই আৰু বৰ্তমান আমি দেখা পাইছো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া বিটিসিৰ চিফ নহয় বিটিসিৰ চিফ বৰ্তমান জয়ন্ত মল্ল বৰুৱা ডাঙৰীয়া আহে বিটিসিৰ চিফ কাৰণ যিকোনো কাম কাজত হস্তক্ষেপ কৰাত আমি তেখেতক দেখা পাই আছো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া চৰকাৰ চলাকালীন তেখেতে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বাৰ বাৰ এফচু জগুৰীয়া কৰা আছিল যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰটো এফচুয়ে বোলে দীপেন বড়ো ডাঙৰীয়াই এফচু অফিচৰ পৰা চৰকাৰ চলাইছিল বুলি আজিৰ দিনত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া ইয়াৰ উত্তৰ দিয়ক বিটিসি চৰকাৰখন কোনে চলাই আছে বুলি ইপিপিএল যদি এনডিএত থাকে আমি এনডিএত সামিল নহওঁ বুলি ইপিপিএল আউট হ'লে আমি এনডিএত ইন হ'ম বুলি কিন্তু আজিৰ দিনত এনডিএত তো ইপিপিএল আছে আপোনালোকে কি স্বাৰ্থত এনডিএত সোমাইছে ৰাইজক এই কথাবিলাক জনাওক গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া এজন বেপাৰী আৰু তেখেতে বেপাৰৰ স্বাৰ্থত যিকোনো কাম কাজত লিপ্ত হ'ব পাৰে আমি দেখাই পাই আছো তেখেতৰ কথাৰ একো ভেলু নাই তেখেতে বিটিসি চলাবৰ কাৰণে আজি ফেলাৰ হৈ গৈছে नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ खोनाखाबायानो मा बुंखो नङा होमबा लोगोफोर नेक्स्ट ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सआनो जाबाय माने बे एनिथिं एमजेनि सायावहाय मा बुंखो नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लादो एसटिया जामारबाय नामा बिल पास जाबाय होननाया मानो जायासै 2016 नि एनअसि आरो बिनि सिगांनि आरो बिनि उनावथ' एनअसि गोदान हरनाय जों नुवाखै रावबो बे गोदान एनअसि हराखैब्ला माखौ केन्सेल खालामनो होबाय थादों बुजिनानै मोनाखै ना एनअसिया बे लाइफ टाइम एक्सपायरि डेटआनो गैया बे मोनसे सोंलु जानानै फैदों दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय फैदों आरो बे फंनैसो बाथ्राया डाइरेक्ट एमजे बिथांनि सायाव जागोन एनिथिं एमजे बिथांनि सायाव जागोन बिथाङा नै बावैसो जोंनि सिगाङाव माखासे माने भिडिअनि गेजेरजों जोंनो माखासे फोरमायनो नागिरदों बिथाङा ट्राइबेलाइजेशन होनायाव बिल पास जायाखै बिनि सोमोन्दै माखासे बाथ्राफोरखौ बुंदों जोङो ट्राइबेल माहारि हिसाबै आरो बर' माहारि हिसाबै जोंनि दैदेनगिरि बिथांमोननो जों साबायखरखौ होनांगोन बिथांमोननि नारा नाथा नाजानायनि गेजेरजों बानायखौ बानाय होनाजासे मेंनायखौ मेंनाय होनाजासे बिथांमोना सान हर खामानि मावफुंनायनि गेजेरजों दिनै मोनद' हारिनो ट्राइबेल होनो नागिरनाय बे बिल
बे बिला बर्तमानाव बन्द जानानै दंथ'यो माने बिला पास जायाखिसै दा बाथ्राया जोङो बुंनो नांगोन बे कमप्लिट दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरिफोरा CC2नि मानगोनां दैदेनगिरिफोरा ट्राइबेल अर्गानाइजेशनफोरनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नारा नाथा नाजायामोनब्ला बियो ट्राइबेल महर मोखांसिगौमोन आरो जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरा मिरौ जिरौ जानायनि लामायाव दङसैमोन मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाया बियो माने मोगथां महर मोनाखिसै नाथाय मानगोनां MJ नोंथां एनिथिं MJ नोंथांनि माखासे बाथ्राफोरखौ आं दिनै बुजिनोनो मोनाखिसै गमामायैनो नोंथाङा ट्राइबेल होनो नागिरनायनि जे बिल बियो पास जायैनि मोजां मोनदों ना दुखु मोनदों नोंथाङा बेखौ जोंनो स्पष्ट खालामनानै होनायसाय नोंथाङा बुंनो नागिरदों नामा बियोहाय जाखाया मोनखाया मोनद' हारिया खुनु एसटि मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै नों बुंनो नागिरदों नामा नाथाय खोनासं जोंनि भारत हादर बायदि कान्ट्रियावहाय जाथावा होननाय बुस्थु मोनबो गैया खिन्थु खोनासं मोनद' हारिफोरनि जे एसटि मोननो नागिरदों बिथांमोननि सायाव एसटि मोननो थाखाय क्राइटेरिया गैया जानो थाखाय मा मा क्राइटेरियानि गोनांथि दङ बेखौ जोंनो ख्रा ख्रा लिरनाय दङ जों नुदों बयबो मिथिदों नाथाय इन्डिया बायदि मोनसे कान्ट्रिया ना बेहाय नैबेबायदि क्राइटेरिया गैया होननानै बै मोनद' जनगोष्ठीफोरनो होनो नागिरो बिदि नङा दे खिन्थु जाथाविखौबो बिसोर जाहोनो हागौ जों बिनि थाखाय जेब्लाबो थियारि जानांगोन नाथाय बे एसटि होनो नागिरनायाव बर'फ्रा कमप्लिटलि खहा दंखायो नोंथांमोना बेखौ बुजिनांगोन जोंनि खुदियाफ्रा जोंनि उन्दैफ्रा जोंनि फरायसाफ्रा बेखिनिखौ मोनदांनानैसो बिथांमोनहा माने माखासे प्रटेस्ट खालामनायनि गेजेरजों बिसोरनि जे खुद्रिनाय बियो एक्सट्रिमाव थांनानै बे BTC सेक्रेटारि अफिसखौ बुफायलायनाया बेयावसो जादोंना बिसोरनि लाइफआ दिनै धंस जानो थांगासिनो दङ बिथांमोननि MA पास BE पास जानाया दिनै धंस जानो थांगासिनो दङ बे धंस जानायखौ जेरैखि जाया हमथानानै लाखिनांगौनि थाखायसो बिथांमोना जोंनि फरायसा बिथांमोनाहाय बै सेक्रेटारियेट अफिस बायदिखौ बुफायहैदोंना नाथाय नोंथांमोननि खुगानिफ्राय मा बुंनो नागिरदों एनिथिं MJ बे बुख्रुबनायनि गुबै खारना जाहैबाय बिनि उनावहाय सोरबा बिनि खोमसियावहाय सोरबा इनस्टिगेशन खालामनानैसो बे बुख्रुबनाय जाथाया जादों होननानै नोंथांमोना बुंनो नागिरदों नोंथांमोना बेखौ बुंनो नागिरदों दिनै सोरनिबा इनस्टिगेशन खालामनायनि थाखाय दिनै BTC सेक्रेटारियेट अफिसखौ बुफाय बुसि खालामदों होननानै फरायसाफोरखौ दाय होनो नागिरदों आरो टटेलि एबसुखौ नोंथांमोना दाय होनो नागिरदों बेबोरै बिदि जानो मोनखो बे सेक्रेटारियेट अफिसा जोंनि बिदा फंबाय जोंनि जाथि खुरमा जोंनि बर' माहारिनि थैजोंसो सोरजिनाय बियो मोनसे सेक्रेटारियेट अफिसलै पलिटिक्सनि गाब होनानै नोंथांमोना बेखौ जों लुनाय बेखौ जों लाबोनाय बिदि होनोबा जानाय नङा सोरनिबा बिदा असे बिदानि खोमानांनाय जिउनि थाखायसो बेखौ मोनदों थै होनायनि थाखायसो बेखौ मोनदों नाथाय कमप्लिटलि नोंथांमोना बिसोरखौ दस्रा गाब होनो नाङा खिन्थु बेखौ बुंबाय आरो एनिथिं MJ बिथां नोंथाङा मोजाङै खोनासं NOC होनायनि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों 2016 नि सिगाङावहाय 7 बारसो होबाय 7 बारसो NOC हरबाय होननानै नोंथाङा बुंदों आरो 2016 नि जे NOC हरनाय बिनि उननिफ्राय हरनाय जायाखिसै नोंथाङा होनबाय जों पाब्लिकफ्रा मिथिबाय 2016 नि उनावहाय खुनु NOC हरनाय जायाखिसै होननानै जों मिथिबाय दे येस जों गनायबाय एक्सेप्ट खालामबाय नाथाय नोंथाङा बेहाय मा बुंनो नागिरबावदों NOC हरनायाव भेलिडिटि थाया नामा होननानै नोंथाङा बुंनो नागिरबावदों 2016 आवनो हरबाय दाथ' गोबावानो जाबाय नालाय बेथ' बिनि भेलिडिटियाथ' जोबनांसिगौ नोंथाङा होननो नागिरदों बहाय नुदों नोङो NOC आव बे NOCआ only 4 years नि थाखाय only 2 years नि थाखाय only 3 years नि थाखाय
हो 2016 निफ्राय लानानै 2017, 18, 19, 20 बिसिमबांनि थाखायल' बेखौ एनअसि हरनाय जादों होननानै बबे एनअसिआव लिरनाय नुदों नोङो? 2016 एनअसिआव बिदि मेनसन खालामनाय दं नामा नोङो? जोंनो फोरमायलाय नोङो। माखौ बिलिदिसनि बाथ्राखौ बुंदों नोंलाय? नोंनिफ्राय गोरोंसिन होननानै जोंनि बर' हारियाव रावबो गैला होननानै नों सानफ्लांबाय नामा? गोजान जा नोंथां, बिदिजों जाया। जोंनि माहारिखौ बिदिजों गोजौ फारसे लांनो हाया नोंथां। जोंनि हारिया थैलांनो नागिरदों, जोंनि जाथिया दिनै गाहाय फारसे थांनो नागिरदों। बेखौ हमथानाय लाखिनाया नोंथांनिबो दायथ'लै। बेखौ नोङो सोरबा एबसुखौ नोङो बादा माने बुंबाय थायोबा जानाय नङा। जोंनि रायजो राजाफोरनि सोरबा दैदेनगिरिफोरखौ बुंबाय थायोबा जानाय नङा। बिनि खामानि मावनाया नोंथांनि आखायावबो दङ। जोंनि हारिनि थाखाय, जोंनि ट्राइबेलनि थाखाय खामानिखौ नोंथाङा माव। नाथाय बिनि अनगायै नोंथाङा मा खालामबाय थादों? मा बुंबाय थादों? सोरबा स्टुडेन्टसफोरखौ बुख्रुबनायनि थाखाय दाय होनो नागिरदों नोंथाङा। आरो बै स्टुडेन्टसफोरखौ सोरबा इनस्टिटिउसन खालामदों, नोंथाङा बेखौबो दाय होनो नागिरदों। सोरबा मोनसे अर्गानाइजेसनखौ, बबेबा मोनसे आफादफोरखौ नोंथाङा दाय होनो नागिरदों। बे जोंनि मोनद' हारिनि एसटि होनायखौ होबथानांगौआ, मोनद' हारिफोरनि एसटि होनायखौ होबथानांगौआ बर' मानसि हिसाबै, बर' सुबुं हिसाबै नोंथांनावबो बियो दायथ' दङ। नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबायानो, आरो मोनसेबाव भिडिअ क्लिप्स दोङो, नोंथांमोनाबो बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाबानो जाबाय। मा बुंखो? थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो। সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱ, আপুনি যে সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো তেখেতক পইচা খৰচ কৰিব পৰা নাই, কাম কৰিব পৰা নাই বুলিকে যে দল ভজাই আছে, ৰাইজৰ মাজত কেনেকৈ মিছা কথাটো প্ৰচাৰ কৰি আছে আপুনি পাহৰি গ'ল নেকি? আমাৰ এই BTC নিৰ্বাচন অহা 2026 এপ্ৰিল মাহত হ'বলগীয়া আছিলে। 6 মাহৰ আগত নিৰ্বাচনটো পাতি দিয়া হৈছে, আৰু আপুনি যোনটো পইচাৰ কথা কৈ আছে এইটো 2025, 2026 এলোকেশন আছিলে। এইটো পইচা থাকি গৈছে, আপোনাৰ ভাগ্য ভাল। এইটোকে আপুনি এটকা দুটকা বুটলি পেলাই এই 6 মাহটো নিশ্চিন্ত মনেৰে কাম চলাই যাব পাৰিছে। আপুনি এতিয়া প্ৰমোদ বড়ো তেখেতক ধন্যবাদহে দিব লাগে। আপোনাৰ নিচিনা ক্ৰ'ৰ টকা লাইবিলিটিজ থৈ নগ'ল, এইটোৱে আপোনাৰ বহুত ভাগ্য ভাল। नोंथांमोनाथ' नुखाबायानो भिडिअफोरखौहाय। बेनोमोन आरोना लोगोफोर भिडिअआ। जास्ट आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लानानै फैनाय जादों। थ' आरो जायफोर बे उर्मिला बर' इउटुब चेनेलखौ नायाखै, लिंक होना दोनदो डिसक्रिपसनाव। जोंनि बे फेमिलि ब्लग भिडिअखौ नुनो मोनगोन आरोना। मैयाल'सो आं आपल'ड खालामदो। जायफोरा नायाखै बे भिडिअखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदो, नोंथांमोना थां आरो नायब्लानो जाबाय। आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो, नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। जायफोरा चेनेलाव गोदान हाबफैदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। दिनैनि आपडेट भिडिअ बेखिनिसै। बाय लोगोफोर।